जै बर' हारिनि लोगोफोर आंनि बे गुसुं मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायना लानाय जाहैबाय आरोना आं नोंसोरनो मोनसे आप टु डेट होनानै होनि जायफ्रानोखि इउटुबाव दिनै भिडिअ बानायगासिनो दङ आरोना ओमफ्राय बेखौनो बुंनानै होनि नोंथांमोना जायफ्रानोखि इउटुबाव दिनै गुबुननि चेनेलनि भिडिअफोर एगारबाय थादों बा गुबुननि मेथाइफोरखौ नोंसोर लाबोनानै गावनि चेनेलावहा एगारबाय थादोंब्ला नोंसोरो बेखौ दिनैनो स्टप खालाम आरोना नोंसोरनि चेनेला माब्लाबाबो मनेटाइजेसन अन जानाय नङा माब्लाबाबो नोंसोरो गावनि एकाउन्टखौ नोंसोरो लिंक खालामनो हानाय नङा आरोना नोंसोर खोन्थाखानाय जादों जायफ्रानोखि इउटुब चेनेलावहा भिडिअ बानायगासिनो दङ फेसबुकफोरखौ बादो फेसबुकफोराव एगारो मानसिफोरा बेफोरखौ मिथिया आं खिन्थु फेसबुकाव इउटुबाव माने आं एक्सपिरियेन्स मोननायखायसो नोंसोरो खोन्थादों जायफ्रानोखि इउटुबाव दिनै भिडिअ बानायो गुबुननि मेथाइफोरखौ पुराना मेथाइफोरखौ लानानै थाम्बनेल फट' होनानै भिउ जाब्रा लादोंना बेफोर जेबो खामानि जानाय नङा नोंसोरा जेब्लानोखि मनेटाइजेसन अन जागोन एकाउन्ट लिंक खालामनायनि अपसन फैगोन नोंसोरनावहा जेबो लाब जानाय नङा नोंसोरखौ बुंखाना होदों बे स्क्रिनशटआव नाय आं जेब्लानोखि बे चेनेलाव आं जेब्लानोखि बेबायदिनो नोंसोरनि बायदिनो गुबुनफोरनि मेथाइफोरखौ लानानै आं एगारदोंमोन बे चेनेलाव फार्स्टआवहा अब्लाना आंनावबो भिउ फैदोंमोन बे भिउ फैनायाव वाट्स टाइमा जेब्लानोखि कमप्लिट जायो 4000 आवार्स कमप्लिट जादोंमोन अब्लानो आंबो एप्लाइ खालामदोंमोन मनेटाइजेसनाव जेब्लानोखि आंनि एकाउन्ट एप्लाइ खालामनो फैयो नालाय बेबायदिनो एप्लाइ खालामदोंमोन नाथाय बेयावहा बे इउटुबनि जायफ्रा नायो आरोना जेनेबा गासैबोथ' बिदिनो थाखायोना नायग्राफोर खामानि मावग्राफोर ओमफ्राय बिसोरो नायनानै आंनि चेनेलखौ माने एक्सेप्ट खालामासै माने मनेटाइजेसन अन खालामासै आरोना बिसोर बुंबाय जे नोंनि एकाउन्टआव गुबुननि भिडिअफोर माखासे क्लिप्सखौसो होनाय दं होननानै आं नोंसोरनो खोन्थिना होगोन स्क्रिनशटआव नोंसोर नायना लाबानो जाबाय ओंखायनो जायफ्रानोखि दिनै गुबुनफोरनि बायदिसिना मेथाइ रोजाबनायफोरखौ नोंसोरो गावनि चेनेलाव होनानै नोंसोरो भिउ लाबाय थादों नोंसोर बिदि दाखालाम हायोबा नोंसोर दिनैनिफ्रायनो कन्टेन्ट बनाय गुबुन गावनि कन्टेन्ट बनाय गावनि थाबायनायखौनो खिन्थि लामाथिं माखौबा नोंसोर ब्लगिंखौनो सुरु खालाम अब्लाबो मोजां नाथाय गुबुननि मेथाइफोरखौ नोंसोर लानानै इउटुबाव थाखानाय मेथाइफोरखौ नोंसोर लानानै इउटुबफोराव होबाय थायोब्ला नाथाय नोंसोरा जेबो मुलाम्फा जानाय नङा जेब्लानोखि नोंसोरा मनेटाइजेसन अन जागोन ना अब्लाना नोंसोरो पस्टायनो गोनां जागोन आरोना बै समावहा आं मानो गावनि कन्टेन्ट एगारफ्लाङासै होननानै आं बेखौनो बुंनो सानो जायफ्रानोखि भिडिअ एगारबाय थादों गुबुननि भिडिअ नोंसोरो दिनैनो स्टप खालाम नङाब्ला नोंसोरो लाइफआवहा एसे पस्टायनो गोनां जागोन जेब्लानोखि नोंसोरा माने मनेटाइजेसननि अपसन फैगोन जेब्लानोखि एकाउन्टनि अपसन फैगोन अब्लाना खुसि जायो नालाय बे खुसिया नोंसोरा गोमागोन आरो दसेनि उनावनो बेखौनो बुंबाय लोगोफोर नोंथांमोना गुबुननि भिडिअ एगारबा दिनैनो स्टप खालाम आरो गावनि कन्टेन्ट बनायनो नाजाबानो जाबाय आं नोंसोरनि स्क्रिनशटआव होनो हाखागोन नोंसोर नायना लाबानो जाबाय आरोना एसेनोसै लोगोफोर जै बर' हारिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जायफ्रानोखि गोदान फैदों